खुलुमबाय आं खिलिखां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 19 मार्च 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मामानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ वर्ल्ड ससियेल वर्क डे महरै फालिनाय जायो बे सानखौ समाजारि मावथिफोर आरो समाज सिबिथाय बिथिङाव गुबुनफोरनि थाखाय गावसोरनि मोनफुंनायफोरखौ रंजानायजों लोगोसे समाजारि मावथिफ्रा गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानांनाय गथ'फोर आरो नखरफोर आरो हारिफोरनि जिउआव गेलेनाय गोनां बिफावनि थाखाय सांग्रांथि आरो मदद बांहोनायाव मोनसे खाबु होनो थाखाय वर्ल्ड ससियेल वर्क डेखौ फालिनाय जायो आरो दिनैनि सानावनो कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ 19 मार्च खालि दिल्ली पुलिसनि नटिसनि मोनब्रै बिलाइनि गुदि फिननाय हरदोंमोन जेराव भारत ज'ड' यात्रानि समाव बिथांनि आइजोफोरखौ दासिमबो आथोनारि गाग्लोबजागासिनो दं होननानै बिबुंथि होनाय जादोंमोन बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल रीड टू मी डे नेशनेल चकलेट केयार मिल डे आरो इन्टारनेशनेल क्लाइम्स डे महरैबो फालिनाय जायो नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट थार्ड एन्ड फोर्थ ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन